हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय आरो नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि गोजोननायखौ नोंथांमोननो बावहरग्रोलायबाय। स' लोगोफोर आङो नोंथांमोननि खाथियाव दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय जोङो बैग्रि आरोबाव जोङो गायबावबाय आरोना लोगोफोर बिगानै बैग्रि जोङो गायबावबाय। बे बैग्रिखौ माबायदि गायो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। स' नायलांबाय थादो नोंथांमोननो आङो दिन्थिलांगासिनो दङ बैग्रिखौ माबायदि गायो। आरो जुदि सोरनोबाफोर फुलि नांगौब्ला कल खालामदो। आंनि भिडिअआवहाय आङो नाम्बारखौ होखानाय जादों। नोंथांमोना कल खालामनानै फुलिखौ अर्डार खालामनो हागोन। थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। मालाबा गामसा गाननानैबो ओंखारनांगौलै इउटुबाव। हाखर जावलायबाय। नै सा जासिबाय सा। हाखर जावनायखौ खाथियाव थां मा फुगिनाव थानाय बिलाय। लाबो साया मेंबाय। लोङा फैदो। लोंफैदो। स' बेयावबो जोङो बैग्रि गायबावनायसै लोगोफोर जोङो हाखर जावजेनबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना बैग्रिखौ माबायदि गायो। सासेया दान्दा सुगासिनो दङ हनै जोङो बेयावहाय 10 फुट गोजान गायनाय जाबाय ओरै 10 ओरै 10। साहा होफैबायलै नै बेवाया। मुजु गामि स्कुल। सबाया खोमसिनाया माइ गायग्रा साम। मोसौ खानांगौ बैग्रि मा गायजोब्बाय दा। नाल सासे नै। सासे फानजोबलायबाय ओरैखौ लानानै। सोर बारो लोंग्रा दंब्रा। होखा। बेखौ ओरै हासिनांगौ नै। लाय। Ini bapak dia. Ini bapaknya. Ini bapaknya. Ini bapaknya. Ini. Bapak datang. Kamu gak ini sih? Ini apa? Ayo nih, gila. Tengok naik nang video. Bisa naik ya? Beda ya tuh. Ini apa? Ini bapaknya. Buli dong. Ya, buli dong. No, ini apa ya? Keluar Manjil lo kau nih. Baba. Yui, Baba ngayu dada. Dada nikmat. Baba jo. Ada free rak sing ada. Buat hari kamera ho. Ini Baba ya lai. Ini Baba dia bu. Bebe, duduk, bebe bayi lagi bu. Ini babanya, ini babanya, ini babang. होलायबाय गाइसमोन। एसे मोजां खोन्थादो लेसेम। मारै गायो? मारै गायो नायबाय थादो नोंथांमोना। गायगासिनो दं आं नै। ओमफ्राय बियो खय केजि थायगोन फांसेयाव? फांसेयाव 20 केजि थायगोन। 20 केजि। 20 केजि।
माने हायानो गोरा आरोना नै बिदि देलायनांगौ खदालजों नै ओमफ्राय जोङो खेबसेनो बे जाहलायाव प्लास्टिक खाथेनायखौ जोङो बोखाखाबाय बेनिफ्राय जोङो गायबाय आरोना मानो होनबा गासैबो रोदोमजोबखाबाय नालाय बेखायनो खेबसेनो बोखाखानानै गायबाय